गावगायखौनो एक्सप्लेन खालामै खालामै थैलांसिगोन खोमा क्लेरिफिकेशन भिडिअ बनाय माने थैलांसिगोन खोमा मानो होनबा रावबो बुजिया गावगायनि लुगैनाय सोरबा मानसिया गावगायनि लुगैनाय बा गावगायनि नायनो लुगैनाय बा माखासे लेथ्रा खर'नि मानसिया मालायखौ बेबायदि भिडिअ बनायो बा फट'स बनायो गाज्रि ओमफ्राय आपल'ड होयो नाम खराब खालामनानै आं मिथिया दिनैसिम मानसिखौ मा गाज्रि माबा खालामदों मा दुश्मनी दं आंहा मानसिफोरा जायाखै आरोबाव गोदान क्लेरिफिकेशन भिडिअ लानो फैनो गोनां जादों बेनि थाखायनो आं जेराव आंनि माया टर्च फ्लास लाइट फोजोंदों ओमफ्राय 19 टर्च फ्लास लाइट फोजोंदों ओमफ्राय 19 मार्चआव लानाया जाया आगै आरो माया खेबदोंमोन बे फट'खौनो लानानै दायो न्यूड फट' बनायदों आरोना एडिट खालामदों जेराव आं गस्ला गाननानै दं गस्ला गैयै बायदि माखासे मानसिफोराथ' सिनायनाय नङा बे फेक ना रियेल आङो अलरेडि ड्रेस गानखादोंमोन ओमफ्राय बे फट'खौ आंनि आगै फंबायानो खेबदों माया फ्लैश लाइट फोजोंना होदोंमोन ओमफ्राय बे हर जाबायमोन आं बबेबा प्रग्रामाव थांदोंमोन आं फैदोंमोन ओमफ्राय 19 मार्चनि फट'मोन बेखौनो लानानै गस्ला गैयै नेकेड फट' माने एडिट खालामदों ओमफ्राय माखासे मानसिफोरा सिनायगोन बे एडिट होननानै बाट माखासे मानसिफोरा बहुतानो जोंनि गेजेराव बहुत मानसियानो मिथिया आरो बिसोर मानसिखौनो नोंसोरो पक खालामबाय थाबोला मेन्टेलि टर्चार खालामबाय थाबोला बे मानसिया मा स्टेप लागोन मा जागोन बेफोरखौ नोंसोरो एसेबो सानो ना साना ना नोंसोरनि थाखाय मालायनि जिउआनो नङा सैमाहाबो मोनसे जिउ दं सैमायाबो मोनसे थाबायनो मानो हारिनो बिसोरबो बुजिलायो माने सैमाखौ जों मानो फिसियो मानसिनिफ्रायबो मोजां होननो थाङोबा रावबो बुजिलायनो गोनांथि गैया बाट एटलिस्ट मानसिखौ मानसि बायदि दोननांगौ मानसि बायदि बिहेभ खालामनांगौ जि बुस्थुआव आं अलरेडि दायो ड्रेस गाननानै दङ दायो बे ड्रेस गानखानाय बुस्थुखौ ड्रेस गैयै बनायनानै मा मोनखो नायनो लुबैदोंमोन बिदि एसे स्ट्रंआव दं जुदि आंनि जायगायाव सोरबा बेलेग मोनबा दस्रा हिनजावसा मोनबा मा खालामगौमोन बे आरो सोरबा जुदि न'आव बुंनोनो हायामोनबाला जे आंखौ मा बा बाबा आंखौ बिदि खालामदों नानै जुदि बुंनोनो हाया शेयारखौनो खालामनो हाया बेबायदि सिटुएशन जाना दङमोनबा आरो बिसोर मानसिफोरा बाहेरनिफ्राय खोनाना फैनानै सोरखौ गाज्रि माबा खालामगोन